चिरांनि रिफु रिजार्भ हादानाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीनि आगान। बावैसो सिगां हाग्रा रैखाथि खालामनो दानानै दोनजानाय सार्भिस प्रभाइडार एनजिअ आरो अरन एनजिअनि गेजेराव गोथां दंफां दानफायनाय, हाग्रा सिफायनाय आरो दंफां सिखावनि जाथायफोरखौ लानानै गोबां नारानाथा आरो दान्थे बिदान्थेफोर जालांदोंमोन। बे जाथायानो दिनैसिमबो रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां गावजों गाव मुं सुलायनाय आरो हाथाय बाजाराव थांनायाव गोबां सोंलायनाय रायज्लायनाय जोबनानै थाङाखै। बेफोर जाथायफोरखौ लानानैनो थार बिजिरनाय जानांगौ आरो अरनबारिखौ रैखाथि होनांगौनि गेजेरजों जाथायथिलियाव दावबायफैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायलाङो। हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां बख'नायनि मोनसे उबाव जादों, मोनसे इसु जागासिनो दङ। दा बेखौ लानानै नोंथांमोना दिनैहाय नैबेसिम दावबायफैदों, मा नुखो, बेनि गेजेरजों मा फोरमायनो सानो? चिरां जिल्लानि साहा थानाय बे माने रिपु रिजार्भ जे माने फरेस्ट एरिया, बे फरेस्ट एरियानि जे भारत भुटान माने जे सिमा बा बड'लेण्डनि जि मोनसे हार्डलेण्ड, बे माने साहा थानाय जिखिनि हाग्रा ओनसोल दङ, बेयाव सिगांनिफ्रायनो जोंनियाव माने गोबां रिपर्ट दङ जे बेयाव माने दंफां दाननाय, हाग्रा एवस्रांनाय, हाग्राखौ फोजोबस्रांनायनि खामानिया सोलिबाय थादों। आरो मालाबा मालाबा बेयो दावराव जायो, मालाबा जेब्ला डिपार्टमेन्टआ स्ट्रिक्टलि नायो, बियो बन्द' जायो। खिन्थु बे खामानिया इसिङाव सिङाव सोलिबाय थानाय बाथ्राखौ जोङो गोबां समाव रिपर्ट मोनदों। आरो थारैनो थांनाय सप्तायाव जों मिथिबाय जे बे हाग्रानिफ्राय आरोबाव माने गोबां माने खुन्दा माने ट्रेक्टराव जाबनानै लानानै थांदों। बेखौ लानानै सोर हाग्राखौ दानदों, सोर हाग्रा धंस' खालामदों आरो आसोल माने सिखावा सोर, बे बाथ्राखौ लानानै तर्क जुक्ति जानाय बेखौ जोङो नुनो मोनबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि हा मा जिहेथु जोंहा बिबान दङ, बे ओनसोलाव थानाय बर' फिसा, बर' आइ आफाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि थांना थानायनि थाखाय हाग्रा ओनसोला जोंनि थाखाय गोनांथार आरो बेखौ इयुन जोलैनि थाखाय जों थिनानै गालांनांगोन। दा 2006 सननि फरेस्ट राइट एक्ट बायदियै 2005नि 13 डिसेम्बरसिम जाय मानसिफ्रा हाग्रा ओनसोलाव दंमोन, बिथांमोना लेन्ड एन्टाइटेलमेन्ट मोनगोन, लेन्ड राइट मोनगोन, बेयाव जोंहा क्लियार आरो बिनि थाखाय जों दाबि होगासिनो दङ। खिन्थु 2006 सननिफ्राय दासिम 2023 दिनै माने जोबनोसै, बे समसिमबो दिनै जे हाग्रा एवस्रांनाया सोलिबाय थादों। जि जायगायाव गसंनानै दङ, बे जायगाखौ थांनाय बोसोरावसो जोंनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो चिरां जिल्लानि टिमा नायफैदोंमोन। नायफैनानै नुदोंमोन बेयाव गासैबो दंफां लाइफां दंजोबोमोन, माखासे हाग्रा दंफांखौ दाननाय जादोंमोन। खिन्थु दिनै जों नुबाय बेयाव हाग्रा एवस्रांनाय, खेथि मावनाय, बेयाव माने अर सुनानै माने फोजोंबाय थानाय, बे थासारिफोरा मानो जादों? बेथ' मोनसे इलिगेल एनक्रसमेन्ट। आरो जोंनि बर' आइ आफा जायफोरा हा गैजायो, जायफोरा लेन्डलेस, बे मानसिफोरखौबो आं खावलायगोन जे नोंथांमोननि थाखाय सरकारा हा होनायनि थाखाय लेन्ड मेला बा नोङो माने बैसुमुथि मिसन खालामदों। आरो जायफोर हा गैजाया, जायफोर न' माने दैजों खुरखा जाबाय, बारहुंखायाव सिलिंखार जाबाय, बायदिसिना कारनाव लेन्डलेस जाबाय, बिथांमोननि थाखाय बिटिआर सरकारा हा होगोन, होनायनि खामानिखौ मावगासिनो दङ। साननैसो माने सिगां आङो पर्बतजरायाव थांदों। पर्बतजरानि रायजो राजाफोरा बुंदों जे इलिगेल एनक्रसमेन्टआ गुबुनारिनिया बारा जाबाय। दा बेखायनो पर्बतजरायाव जुदि बर' मानसि हा गैजायै दङब्ला जों बेखौ बजबनो थाखाय रेडि। दा बेबादि एसेबां मोनसे सुबिदा थासेयावबो मा कारनाव, बबे कारनाव दिनैनि समावबो बे रिपु रिजार्भ ओनसोलखौ एवस्रांनानै धंस' खालामनायनि खामानिखौ मावदों? दा बेखायनो चिरां जिल्ला एबसु, माने टेनदुवार दख'रा एबसु, सान्तिपुर इउनिट कमिटि, मिरु आफादजों जयै नायनो फैदों, सरजमिन तदन्त खालामनो फैदों, फेक्ट फाइन्डिं खालामनो फैदों। आसलते हाग्राखौ सोर दानदों, मानो दानदों, धंस' खालामनायनि एजेन्डाया मा आरो बेयाव सोरनि माने षडयन्त्रआ, सोरनि कनस्पिरेसिया, सोर सिखाव, सोर माने दंफां सुरां माने खामानि मावग्राफ्रा दिनै मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्ट्रंलि जोङो बुंदों जे दंफां दाननाया बन्द' जानांगौ, हाग्रा एवस्रांनाया बन्द' जानांगौ, हाग्रायाव एनक्रस खालामनाया बन्द' जानांगौ। बेखौ खुनु कारनाव सैज्य खालामनाय जानाय नङा। आरो बिनि थाखाय गोनां जायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा 500 जन भलन्टियार दोननानै बे हाग्रा ओनसोलखौ नेनायनि खामानिखौ जों मावनो बाध्य जागोन। आरो बे जायगानिफ्राय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों, बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायदों। जे फरेस्ट प्रटेकसननि हाग्रा ओनसोलखौ प्रटेकसन खालामनायनि खामानिखौ बिथांमोना स्ट्रंलि मावनांगौ। खुनु कारनाव कम्प्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया, खुनु कारनाव बेखौ माने नायनानै थानायनि बाथ्रा गैया। आरो रायमना नेसनेल पार्कखौ प्रटेकसननि सार्थआव जेरैबायदि माने नोङो वेस्ट बेंगल, भुटान आरो आसाम आरो बड'लेण्ड बे माने सारि खिमाखौ नायनानै जेरैबायदि रायमना नेसनेल पार्क बे रिजार्भ फरेस्टखौ घोषणा होदोंमोन, दिनै मोनसे प्रटेकसननि बेबस्थायाव थांबाय। जों दाबि खालामो, चिरां जिल्लानि नैबे रिपु रिजार्भ फरेस्टखौबो रिपु नेसनेल पार्क हिसाबै माने सानजाहा मानास आरो सोनाबहा माने रायमना बे गोलाव ओनसोलखौ माने क'क्राझार आरो चिरां दाजाबनानै रिपु नेसनेल पार्क डिक्लेयार खालामनो थाखाय भारत सरकार, आसाम सरकारनो जों दाबि दैखांबाय आरो बिनि थाखाय स्पेसियेल जों मेम'रेन्डाम बानायगोन। खारन जिखुनु बिनिमयाव बे हाया प्रटेकसन जानांगोन, बे हाग्राया प्रटेकसन जानांगोन आरो बेयाव सोरनिबा माने दालाल खालामनाय, सोरबा सुरां सिखारि सिखाव खावनानै दंफां दाननाय, हाग्रा दंस' खालामनाय बे सोलिनाय नङा। खारन जोंनि इयुन जोलैया थांना थानांगोन आरो थांना थानांगोन बा बेयावनो थांना थानांगोन आरो बे जायगाखौ बासायनांगोन। हाग्राखौ दानजोबना लायोब्ला, खरां जायोब्ला, दैबाना जायोब्ला, बारहुंखा फैयोब्ला आरो बेयाव माने हा खुरखानाय जायोब्ला जों बहा थांनानै थागोन? जोंनि ओनसोलाव जुदि हाग्रा गैयाब्ला दिनै गुवाहाटिया पलिउसनजों थानो हायाखै, दिल्लीया पलिउसनजों थानो हायाखै। मोनसे समाव बे जायगाया मा जागोन? बे माने बिनि जि माने वाटार लेभेल दिनै माने 20 फुट, 30 फुटआव जों बेयाव दै मोना। बिनि थाखाय 400, 500 फुट बरिं खालामनांगोन। सोरनियाव 10-20 लाख थाखा दङ जे बेयाव बरिं खालामनानै जों दै मोनलोंगोन? बे बाथ्राफ्रा जोंनि थाखाय बिराद साननो गोनां। दा बेखायनो जों खावलायदों, दुखु मोनदों। दिनै आंनि गोसोआ, जोंनि एबसुनि गोसोआ दिनै गाबनो ओंखारदों जे बे जायगायाव फैनानै जों मा नुफैखो? बे बाथ्राखौ जोङो 1995आव नुदोंमोन, 90 समाव नुदोंमोन। बे थासारिया आलादामोन, आन्दलन दङमोन, माखासे परिबेस दङमोन, बे समाव हाबबाय। खिन्थु दिनैबो जे बेबायदि जुदि हाग्राखौ फोजोबस्रांनाया जायोब्ला बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। हारिया जोबस्रांगोन। साफा सानै जायफोरा हा माने एनक्रस खालामनानै लादों, बिथांमोननि जिउ थांना थानायनि थाखाय सरकारा बेबस्था लानांगोन आरो बिथांमोना बुंदों सरकारा बेबस्था लागोन। खिन्थु मानि थाखाय एनक्रसमेन्ट, मानि थाखाय हाग्रा एवस्रांनाय, बिनि सायाव बिटिआर सरकारा स्ट्रिक्ट नोजोर लाखिनांगौ आरो बेखौ जों खावलायबाय। आरो बेयो जुदि स्टप जायाब्ला बिनि थाखाय जोङो गोजौ लेभेलसिम थांनो थाखाय बाध्य जागोन। गोजोन्थों।